হয় মই চিভিল হস্পিটেলৰ পৰা কৈ আছিলোঁ আপুনি মিছ ডিম্পল ব্ৰহ্মা হয়নে আপুনি ৰণী বৰক চিনি পায়নে কি হয় ৰণী বৰা আপোনাৰ হয় চিনি পাওঁ মই ৰণী বৰক চিনি পাওঁ কি আছিল বা ঠিক আছে চিনি পায় ন ৰণী বৰক ঠিক আছে তেনেহ'লে আপুনি জলদিকৈ আপুনি গুৱাহাটী চিভিল হস্পিটেললৈকে জলদিকৈ আহি যাব গুৱাহাটী চিভিল হস্পিটেল কিয় ৰণী বৰৰ এক্সিডেণ্ট হৈছে আৰু তেওঁ মেডিকেলত ভৰ্তি হৈ আছে হয় তেওঁ ইমাৰ্জেন্সি হয় আপুনি জলদিকৈ আহি যাব ঠিক আছে হ'ব ঠিক আছে আমি গৈ আছো মই গৈ আছো এক্সিডেন্টটা করোনি না আরে বাপরে যা খুব ওজন এমবা খবর কোনো মনে কি কাছে হসপিটাল থেকে খবর অনেক এসে বাপরে টুম্বা মানছে বা মাপার থানাঙ্গ না ইমার্জেন্সি হন্নানি বুংদং মাপারে অবস্থা টুম্বা মাপারে খালাंनांगोन ননি গাড়ি খোলা থানাঙ্গोन মাপার থানাंगोन बे सिकिरिनाबो लेभेलानो बारा जादों र आं सिगां फन खालायनायखाय फनखौनो खालाया आरोथ' रिप्लाइबो हराखै बियो आइडिया मोनथिगौ र' आङो मोनसे आइडिया फैदों बे सिकिरिजों मा खालायनांगौ आङो र' बे आइडियाया खामानि होनांगौ नाथाय बे आइडियाखौ साक्सेसफुल खालायनो थाखाय सिकिरिया आंजों फैनांगोन माने आइ मिन टु से माने सिकिरिखौ आं लोगो हमनो नांगोन नाथाय बे खामानिखौ मावनायनि सिगां आंहा गुबुन मोनसे खामानि दङ न'आव थांनांगौ बे डकुमेन्ट्सखौ दिनै लायथारनांगोन आं न'आव थांनानै नङाबा जानाय नङा आइ हेभ टु गो मोनाथ' र' एसे माने हर जाब्लासो थांनो नांगोन बे स्रां-स्राङाव थांनो हानाय नङा ओरैनो पुलिस मानसिफोरा आंनि फिसा खालायगासिनो बेफोरबायदि महर नुजालायनाय समाव थांनो हानाय नङा आङो खोमसि जाब्लासो हर जाब्लासो थांनांगोन नै बिफा नो एसे दालिनि सुपखौनो लोंदो नों जेबो ओंखामबो जायाखै जेबो जानोबो हायाखै माबायदि जागोन बिदिब्लालाय देहाफोरा माबायदि सोलिनो एसे सुपखौनो लोंनो दालिनि रोसिखौनो लों एसे लोङा आङो देलाय हाला आङो बेफोरखौ लोंनाय जानाय बेफोरखौ आंनि खोथाखौ नोंसोर सानबाय थानांला नोंसोर मोजाङै जा मोजाङै था मानो बिदि बुङो नोङो बिफा मानो बिदि दुखुनांथाव बाथ्रा बुङो नोंहालाय माथो जागोनखाय नोंदि बेबायदि बाथ्रा बुंदों मा मोजाङै था बिलाय नोंबो थागोन आरो जोंफोरखौलाय मानो मोजाङै था होनदों नोंहा मायबा जागोन आरो आइ देलायनि एसे मायबा खबरफोर मोनना मोनाखै अबाव दंमारोनो बियो मानो एसेबो खुरथ'वाखै नों देलाय फिसाजोखौ अबाव दंमारो अबाव थांमारदों एसेबो खबर खबर जेबो जेरावबो माबायाखै नामा देलाय अबाव खबर लायाखैखाय सन्जय जेसेबां आलासि उलासा दोङो जेसेबां सिनायनाय मानसि दोङो जेराव गासिनावबो खबर लाजोब्बाय लोगोफोरनावबो गैया बियो बे सेंग्राजों थांदों बिफा बेखौ नागिरबाय थाना जेबो लाब गैला जेरावथाय थाथोंसै गावनि खाफार गावनो लिरना लादों सुखुबाबो दुखुबाबो जेबो मावाबाबो गैजादोङाबाबो थाथोंसै बेयावनो जा जेरै खस्थ' खालायना जा मावना जानो हायो बेखौनो खालायनोसै जेबो नागिरना बेखौ लायफिननोबो थांला नागिरनो थांला माबार सासे मोजां डक्टर लानानै एपइन्टमेन्ट लानानै आं बे बेबिखौ नायनो थांनांसिगोन हौवासानि हिनजावसा माबार नाथाय आं मोनथिनायावथ' डक्टरफोरा बिनि एलाव होआ बाट आं जुगानोसो आं मोनथिगौ मा खालायनो नांगौ स' गोबाव खालायालासिनो माबार डक्टर सासे नागिरनोसै बेबायदिथ' आंहा डक्टरनि नाम्बार गैया नाथाय आरो बे न'खरनि डक्टरा बेनावबो आं जेबो बेफोरखौ सोंनो हानाय नङा बियो आंनि हौवा बोरायनो लागायनानै होजोबगोन बेनिखायनो आं गुबुन डक्टर सासे नागिरनांगोन दिनैनो थांनांगोन आं दिनै माने दानो थांसै आं बिसोरलाय माथो टिउसन लानाय गथ'फोरनि पेरेन्टसफोरसो फै माबा जोंफोरो एसे रायज्लायनोसो फैदोंमोन रायज्लायनो फै जिराय नांला दे जिरायलायला जिरायनायनि सम गैला आरो जेनेबा
जिरायबाबो मानसिफोरासो गोबां नोजोर होयोना माने खोथाया जाबाय मिस जोंफोरनि गथ'फोरखौ जोंफोर टिउसनाव होला औ टिउसनाव होला जोंफोरो औ जोंहाबो होला नोंनाव टिउसन माबा जोंफोरो जेनेबा एडभान्स होदोंमोन नालाय जोंहा मास मोननैनि बे फैसाखौ लांनो फैदो आरो खिन्थानो फैदो जोंहानि अख्रांखौ नोंसोरनियाव टिउसन होला दे औ जोंहाबो बेबायदिनो दे सेम जोंहाबो फैसा होदोंमोन नालाय एडभान्स मास मोननैनि बेखौ माबारा दिनै जोंनो दिहुनना हरबानो जाबाय गथ'फोरखौ टिउसनाव लाबोला जोंफोर नोंसानाव नाथाय जेनेबा एग्जामाबोथ' बिसिना खाथि सफैबायानो दान मोननैल'सो दङ दा बेबायदि टिउसनखौ माबा खालायब्ला एसे प्रब्लेम जागोन माथो गथ'फोरा औ जोंबो मिथिगौ एग्जामनि खोथा बेनिखायथ' नोंनिफ्राय टिउसनखौ नोंखौ लानो होनो नागिराखै जों गुबुन टिचार नागिरबाय बेनिखायनो जोंफोर बे खोथाखौ बुंनो फैदों आरो फैसाखौ दिहुनना होबानो जाबाय नों बायदि टिचारनाव बेबायदि टिउसन होब्ला जोंफोरनि गथ'फोराबो गाज्रि जानो हानाय माने आं मा बुंदों नोंथ' बेखौ बुजिखादोंआनो नङा होनबा जोंफोरनि गथ'फोरनावबो गाज्रि नोजोर गाज्रि खोथा माबा खर'फोराव गोग्लैगोन ना नोंनि बायदि बेबायदि टिचारनाव टिउसन होब्ला बेनिखायनो जोंफोरो जोंफोरनि गथ'फोरखौ टिउसन होला नोंनाव आंथ' जेबो गोरोन्थि मावाखै आब' ओरैनोथ' बेबायदि जाया नङा होनबा गोरोन्थि गैयाब्ला दा बेफोर बाथ्राखौ जोङो नांज्लायनो माबा बुंनो नोंनो आर्गुमेन्ट खालायनो माबानो बेफोरखौ फैयाखै जोंफोरो दा जोंफोरनो फैसाखौ जोंफोर लांनो फैदों फैसाखौ हरबानो जाबाय जोंफोर थांसै औ गोबाव खालायनाङा फैसाखौ माबोरै हरदो बेफोरबायदि जायगायाव गोबाव थानो हाया बिसोरखौ मा बुंनो जेबो लाब गैया बुंनानैबो र' आङो फैसाखौ लाबोनि बिखौदि टिचारखौदि जेलाव लांदों माब्ला खोनानाय बिखौ जेलाव लांदों होननानै खोनानाया नेक्स्ट खालिनो खोनादों आरो जेलाव लांनायनि बिसोर गामियाव जोंफोर गामियाव माने बिसोर गामिनि सासे सिख्ला जोंफोर गामियाव हरनाय दं नालाय बे खिन्थादों जोंहाबोथ' मोनथियाखैमोनानो नों बुङाब्लाथ' मोनथिनायानो नङामोन औ खिन्थाबाय आंबो जेनेबा मोजां नङाना बेना आखला बिनिखायनो आंबो खिन्थाबाय आरो गथ'फोरासो गाज्रि जागोन टिउसनावबा मा फोरोङो मा फोरोङा गाज्रिफोरखौसो फोरोंलाबायसै ना मायो जोंहासो गथ'फोरना जोंफोरनि गथ'फोरासो गाज्रि जागोन ना बिनिखायनो जोंहानि गथ'आबो नोंसानों लोगो जाबाय थायो नालाय खिन्थाबाय आरो गथ'फोरा गाज्रि जागोन गिनानै आं मोजाङानो जाबाय दे खिन्थादों नङाब्ला जोंफोरनि गथ'फोरखौबो बिनियावसो टिउसन होफ्लाबाय थागौमोन मा फोरोङो मा फोरोङा गथ'फोरा जेबोआनो रोंनाय नङामोन गाज्रि खोथाफोरखौसो फोरोङो नामा औ आगोलनिफ्राय मोनथिब्लाथ' बेफोरबायदि मानसिनियाव आं टिउसनखौनो होआमोन बेफोरबायदि टिचारनाव औ ओंख्रिया गोबावमानि जाबाय संनाया जाबाय खोमा र' मा टेस्टि जानाय बायदि नुखादों खांनोसै र' एसेबो गैया अराबो ब्लाव ब्लाव जोंगासिनो बेयाव दै गुदुंखौ होनो हागोन ओइ दै गुदुंखौ लाबोलाय जोदौखौ दै गुदुंखौ लाबो जोदौखौ बेफोरबायदि हालोदाव बेफोरबायदि समाव नों थानाङा नामा जेरावबो हारसिं सना जेबो जाया माने बेफोर खर' गिदिंनाय माबानायफोरा सम समसो जायोना माने दा जाथ'आ आं माने देहाखौ एसे मोजां मोनखाबायना जाया आं एसे खामानि दं आं बेनिखायनो थांनो नागिरदों प्लिज सना आंखौ थांनो हो माथो खामानि दङ एसेबां आंबो थांनिथ' सना जुगामि आं नोंखौ हारसिं थांनो होनो गियोना आरो दाथ' नोङो हारसिंबो नंला आंनि सनानि बिदैया नोंनि उदैयावनो दङ आंनि सना राजाया रिस्कि मोनोना नोंखौ हारसिं एंगार हरनो रिस्कि नङा दे जेबो जाया आरो आङो नोंखौ लांफागौमोन आङो नाथाय आङो माबा बै सिख्लाफोरनि खामानियावसो थांगोन ना माने पार्लारावसो थांगोन आङो सिख्लाफोर नोंथ' बेयाव हाबजायाना प्लिज आंखौ थांनो हो हारसिं जेबो नङा दे आं जेबो जाया दे पार्लाराव मा खालायनो थांनो आरो नोंहा जुदि देलायनो गोसो जादों पार्लारनि माबा नांगौ आं खामानि मावग्रा बिउटिशियानखौनो लिंना लाबोगोन ना न'आव माथो थांनांगौ बायजोआव बे मोसौ बोरायाबो बुंबाबो बाथ्राखौनो खोनासंनो नागिरा दा खर'फ्रावसो दै लुलायना होनो गोसो जायोलै नङा सना आंनि गथ'नि जानो गोनां बिफा नों मानो बुजिया बे आं जायखौ खालायनो नागिरदों बेफोरो न'आव जायाना पार्लाराव थांब्लासो जायो दे होमब्लालाय दिनै सानसेल' दे बिनि उनाव नोङो बेबायदि थांबाय थानो मोनला आंनि गथ'नि खोथा दंथ' औ
जागोन दे थांबाय थाया आङो दिनैखौल' थांनो हो दे थां मोजाङै थां दे औ थेंक इउ सना दे बे दायनिनि जादुआ आंनि पापाखौ फाग्ला खालायबाय खर' मेलेम गोसो आंनि पापाया जेबो साननोनो हायै जाबाय बिनि गोदै रायज्लायनाय मानि नांगोन खिन्थु जेसेबांनो मानसिफोरा गाज्रि गोसोनि जायो एसेबांनो गोदै राव ओंखारो खोमा बेनाबो बेबायदिनो मानसिया जेसेबांनो गाज्रि खुगानिफ्राय बेरे मोदैसो गयो गोदै आंनि पापाखौ बेबायदिनो गोदै रावजों फुस्लाय नुबाबो नुयि खालायना खाना दोनबाय खानासो जाबाय आंनि पापाया बिनि अननायाव नोंसिनि लाभ स्ट'रिया जाबायबा मा दिम्पोल मामोन दे होमबा सना थादों आं थांसै ना औ दे थां मोजाङै थां दे औ पापा आं इमारजेन्सि दा गुवाहाटियाव थानांगोन आंनि सासे लोगोआ एक्सिडेन्ट जानानै इमारजेन्सि जानानै दङ गुवाहाटियाव नायनो थांनो नागिरदों आङो लोगो एक्सिडेन्ट जादों सोर लोगो आंनि लोगो पापा बेसेबा सिरियास जानानै दंनो दानि नार्सआ माने ओजों हस्पिटालनिफ्राय फन खालायदोंमोन आरो बेनिफ्राय आं दा थांनांगोन पापा बेबो सानसे समाव आंखौ मदद खालायदोंमोन दा बेनोबो आंनि गोनांथि जानानै दङ आं थांथारनांगोन दा होमबा नोङो सोरजों थांनो दा गुवाहाटियाव नङाबा बै ड्राइभाराबोथ' दिनै सुटियावसो दंलै सुटियाव दङ होमब्ला दा आं सोरखौ लाना थांनो प्लिज ना पापा मायबा मोनसे खालाय ड्राइभारखौ अबेनिफ्रायबा लाबोथार पापा बे सानसे समाव आंनि जिउखौ बासायदोंमोन आंबो बेखौ हेल्प खालायथारनांगोन पापा प्लिज पापा मायबा मोनसे खालायथार आं गिनाय मोनसोदों दिस इज इमारजेन्सि पापा आइ हेभ टु गो र' आं मायबा मोनसे जगार खालायनि र' आं अलंबारखौ फन खालायनि र' दिना पापा माबोरै फन खालाय अलंबारखौ माबोरै फैनो हो र' आं फन खालायनि र' मा जाखो आबै नायाखै नामायो नोंदानि फना जानो आदानि फना नाङाखैयानो माथो नाङाखै फनालाय दहायनिफ्रायनो थगासिनो आरो गथ'आ फैगोन होननानै बुंलांदोंमोन नायाखै आबैनि नायाखैयानो फना फैगोन खोमा दे आरो खिसानि चार्ज गैयानो मबाइला बेनिखायनो बेबायदि जादों नङा माने बेबायदिनो बुंबाय थायो नामा मबाइलफोरा आगोलबोथ' बेबायदिनो बुंदों माथो फन नाङा होननानै दाबो बेबायदि नाङा होनदों होनबा औ बेबायदि नाङा होननानै बुंदों माथो जाखो होमब्लालाय आबै नों मानि एसेबां सानबाय थायो नों साननाय खोथाखौ बे बिमानि न'आव थांदों जेनेबा उन्दैनिफ्रायथ' आदाया ओजोंसो देरदोंना जेनेबा मादैजोंसो देरफानाय ना बेयावथ' देराखैना हाजारबाबो बिनि बिमा थानोबो हानाय नोंहालाय माने एसेबां टेनसन लानांगौ मोजांबाबो गाज्रिबाबो बिमाजों थायोना बिमाया मोजांमोनब्ला साननाय नङामोन आङो नों मिथिया नामा नों दाखौ मा खालायदोंमोन नोंसा बे नोम्मादैया बेनिखायनो थाजानो बायो आङो बेथ' नंगौ दा थेवबो मालाय बिबो बिसिनाबो बेयो मोनसे जेनेबा फेमिलि ना जोंफोरा जेरै न'खर बिसोराबो बेयाव न'खर दङ माने आदायाबो मा होननानै बिसोरखौ बेबायदि बुंबाय थानो जबरदस्तिनो मालाय फैनो गोसोबा फैगोन थानो गोसोबा जों थागोन आरो नों बेबायदि माबाबाय थागोन आरो गोसो जाबा गावनो फैखागोन ना आदा रनिया नों बे खोथाखौनो एसेबां सानबाय थानांगौ होनबा जेनेबा दा आदायाथ' उन्दै गथ' नंखायाना मालाय थागोन आरो अबावबा जेराव मोजां मोनो आरोलाय न'आव थाखायाखैमोन जोंहानावबो थाखायाखै माथो रुम भारासो थाखादोंमोन बियो बेबायदिनो माबा मोनसे खालायलायगोन आरो दा न'आव थांदों नालाय सानसे थानोबो हानाय मोनथिलाहाय आं माबा गोसोखौबो माबोरैबा मोनबाय दंथारो नोंनालाय बिदिनो खादे नों गोसोखौ माबोरै मोनखायो जोंफोरखौबो अबावबा थांबा बिदिनो सानबाय थायो र' नोङो बेनिफ्राय फैब्लाथाय बेसेबा रायसिगोन आरो गोबाव जाब्ला आबै दा नोंसोर बुजिया दिनखालफोरा मोजां नङा मोनथिबायना गथ' गथाय फिसौलाफोरा बेबायदि बायजोआव ओंखारलांबा टेनसन मोनो गिदिरफोरा गोसोखौ बिराद ख्लाब गिनाय मोनबाय थादों आङो बेनिखायसो आं बेबायदि टेनसन लाबाय थादों नों दा रनिया न'आव थांबा जेनेबा ओजों थाबाबो सानसे जेबो नङा थेवबो खेबसे खबर हरनांगौमोन ना बियो आं बुंखादोंमोन सहैब्ला फन खालाय आरो फैबो होननानै जेनेबा फैयाबाबो थाबाय देनाय बेयावनो गावसोरनिनो बिमा बिफं दोङो थेवबो खेबसेथ' मोनथिनांगौमोन आंबो खोथाफोरखौ मा जाना दङ जों दे आं हरबाय थागोन दे दा दसे उनाव हरलायगोन आङो फना नांबोला खिन्थागोन आङो आरो माबा दिनैसो गाज्रि जागासिनो आरो आं हरावबो बिराद गाज्रि सिमां नुदों आरो दा नै आखाइनिफ्राय आंना गिलासानो थल' बारग'नानै ग्लासनि गिलासा बायदों गोदो गोदायनि मानसिफोरा बुंलांदोंमोन बेबायदि आखाइनिफ्राय थल' बुस्थुफोरा गोग्लैनानै गावनो मोनानो बेनिखायनो बिराद गिदों आङो रनियाबो बायजोआव ओंखारलांदों मायबा जायाखैथ' होननानै फनाबो नाङिखाय
जेबो जाया दे बेबायदि बेफोर खोमसि फोथायनायसो गिलास बायब्लानो माबा गाज्रि जायो नामा साननायानो बांद्रायदो नोंना दा आरो बांद्राय सानै गावनासो प्रेसारानो बांद्राय जालायगोन जाथों र' आंना जाबाबो जेबो नङा आंनि न'नि फिसाफोरा मोजाङै थानांगौ बेल' आंहा टेनसन जेबो टेनसन गैला आंहा सारायाबो गिदिरथार गोलोदसो माबायै अरा जोंगासिनो नालाय दै जुदुखौ लाबोनो थिनदोंमोन आङो दै जुदुखौ र' लाबोनि आं